सुबह 6 बजे चे ओ बिग बॉस बा जेल खाना कैसे मा तोंसी बले ना थुना टाइम तो ना चाना नहीं मासु बेकलेस मावन लिया तासे यंग रस पोस खाना खरा आं तो एकदम नासिले सुका 6 बजे फोन 5 बजे फोन 10 बजे फोन सजों ले आंग बना बिग बॉस आपके बात सुन रहे हैं सॉरी बिग बॉस बिग बॉस चाहता है आप लोग kokborok से बात करें फुई ने से बिग बॉस ना ताबो ठीक है ने बुजिया kokborok जे बखा तो मछि सारी लेंगा फुटिया कबर जुम गारक तामनि लेट बिग बॉस kokborok बुजियाक नायबा जेहेतु त्रिपुरानि से बिग बॉस गाय आज बिग बॉस पे नया सामान आने वाला है हाँ मानी भाइयो अब जों दाय सामानि खोना का बिग बॉस मांसुस्तु खोना ता मांसुरं ना बुन बाहान खोना मा फेवरेट ताफोन नुगिया बिरबाय आमजों तामासो दे माने कमा खारोके दे अब जों शूट खाइनो दं अब आन कैसे स्पेशल वीडियो से माय सेकंड वाइफ पार्ट 3 नि और नरक यूनिक माने रक नुगनाय गाय किसाते नट साइमन दं सिचुएशन बागै चिनि अनेक प्रॉब्लेम होई दं अलगा अलगा जागा रक तो कोनो प्रॉब्लेम आसे ओंया गाय ओंना जागा खत ओंगै दं चिनि मनु सुलेंटा एकदम सिचुएशन जाया को यां बर कष्ट खाय जे फायनाय कष्ट खाय शूट खेलायो अन बागै जों नर्मल बिग बॉस टीचर फोनो गरिका बिग बॉस माने वीडियो बतातिनो फायनाय गाय अबन सिकांगो माय सेकंड वाइफ नि पार्ट 3 जेता पुले सामानि अब अ वीडियो से पुले ककनाय न स्पेशल जों कायसा फुंगा नाय दङ केमनाय मातुनो दाव सारामसो आं बिग बॉस के आं एकदम जाजों सुगु नायो आं मारखे न नरगता इंगे और किसे मा खाय आं एकदम रियल हें माथांगा बा हामो सुगा आं एकदम खायना मोसुङो तंना मोसुङा आं बिग बॉस रग सब जाजा प्लीज कमेंट खायदि आं खा खायो अनेक जन बरक न जाजाक ना हिने इंगाय बिग बॉस त्रिपुरा हिनि फाइ दङ दातिना नरक जदि सपोर्ट खायो का जों अबने एपिसोड बुकारनाय हायफोर अ वीडियो तो फाइदे न किसा नासिंदि जरा खा किसा लगै गासग न हामबाय